Bugara Bir Bikram Kishore Manikyo Bahadurni Phil Rachiba Asaima Sanorogai Naithok Khlai Sate Kathar Musungai Khumtrang Bomo Baikhe Bini Phil Rachiba Asaima Salampala Jaka Bisrumganj Rajgar Lelama Hadi Chomini Lamprawo Tinino Padawa Thangai Manjagikya MLA Subut Debruma MDC Umar Shankar Debruma Khoboi Bodha Debruma Omri Debruma Tai Kirit Kishore Debruma na Khoboi TWF ni Adong Tai Adong Jingro Khoboi Amsaini Lukuro Pada Paibe Yagulo Bisrumganj Biye Shiwa Haino Kisasuk Chamang Nongbok Bagzakha Bubagara Bir Bikram Kishore Manikyo Bahadurni bina Assamia Saloroklai 115 tama Assamia Salorogai जों सुदो सेलिब्रेट थैया बाहाया जों अरा जरा जों गिसुगि क्राइ जंनाय अरा जंनाय बर सङै बाक्सा पाले मिया थाङै मिया आबाहाय बर रंनो जाति बाति हियावै जों अरा जरा क्राइ जंनाय गिदि रंनो जों अरा फल बितरन थैया फल बाका जसन खाथं लायजा सिनि अरा नेतृत्व कमै अरा नुगि दङ सिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट अमृत दङ सिनि बुद्धर देबरमा सिनि मुस्लिम सम्प्रदायनि बरक मनु समरक दङ यां सन्तोष संग्रह टिप टेप दुर्जय सिनि टिके सिनि नेतृत्व दंबायो जों बेलाय खाथं लायजाक अमा हायकानो जों राजानि आसामाव सानो पारायमानि बिथिंथै जों रुगि सुगि रंनो फल बागै सिनि बरक तेसे खाथं मानथों बरकखौ पालायमाया फनो अबनि बिथिंथै मुजुम खाजोनांथों राजानि आसामाव सासेबो बिथि ब्रुम ब्रुम पालायजागे आगय तेबो बिनि जों कुसुम काथों अमनो जों साइनि जों खायदायो आरो दिनै फल बिथों যত মিডিয়া পার্সনরা হামবাই जों जतनो सिओ दिनै सिनि अतिपुरा हास्टेलनि सिनि बबगरा महाराजा बीर बिक्रमनि 115तम आजायमा साल बिनि आजायमा सालनो रुगुनाय बिनि अर बिश्रामगन्जआव सिनि चरिलाम ब्लक कमिटि बायकम लाइसा बिनि बादिनो जों अर सेलिब्रेशन खालामनो थाङो दङ बिनि अर बिश्रामगन्जनि मास्टार पाराव अर बिनि आं थांबाय राजा अ जागा जों जतनो मिलिलायनाय बिनि 115तम जन्मदिन हायखौबा आसामा साल पालन खालामनो थाङो दङ बिनि जतनो जिउ जों गोबां बर'फोरनि कतर बर'फोरनि आसामानि थैमानि साल मा पालायो केबा जों आगिनि सिमिक सोरानि सिमिक न सिनो हा अ सिरिसितिनि सिमिक 184 जना जे शासन खालाय थानाय बरफनो मुतु खालायजागिया बरफनो सगामाय दनजागो बंनि इतिहास सुनो फोरोंजागिया परिरजागिया आबनो तरक संरक सावैनाय ताबु सिनि महाराजा बीर बिक्रमनि जों प्रत्येक बছरनो बिनि जे आसामनि सालो दिनै सिनि त्रिपुरा गभर्नमेन्ट छुटि घोषणा खालामनायनि बाद दंखा तै जों जतनो सिनि एयारपर्टनि बुमुं दं बिनि मुङै ओंखा जदिव सिनाबो गोबां मा सालमोननि डिमान्ड दंमोन अमाके जों गोबां मा सिनि राजानि थाय राजानि महायसिनि इतिहासनो जोंसिनि नेक्स्ट जेनेरेसन दंनो रोंनानै बा माने सिरनानै जों सायथ'बै दङ जों अमा दिनै एडिसि हाबांगो सिनि बबागारानि नेतृत्वे जे दिनै जे बरफनि जों जन्मदिन पालाय दङ बनि बुफुक महाराजा प्रदुत किशोरनि नाहार मुंबाय जों दिनै अशोक जरा आगुबै फैया जों थिनांगो तेबो आगुबै थांनाय जों जतनो लगिरलांनाय जों पालबाक्सके थांजा दंगांके जों सिनि इतिहास नायथंगोनाय सिनि कमाय थांजाक सिनि ककथाय सिनि हा जों जतनो मानाय हानि बागै दिनैनि हाय अ तंथक सालो आं जत हास्टेलनि लुकुरकनो कजन मुचुंगो जों जतनो थांजाके तंगै ते दजखरमनै सिनि बबागारानि कक खनाय जों जतनो पालबाक्सके दिनै जतनो सेलिब्रेशन खालाय माने बिसिंतैनाय जों जतनो थांजाके तंगायनो तै तंगादि तै हालब गतां नारक लायनो निबागैने आं कयो जों दिनै सिनि बुबाग्रा सिनि लास्ट किं एगो सिनि हिज हाइनेस बुबाग्रा एगो महाराज बीर बिक्रम किशोर मानिक्य देबबर्मा बनो जों सिनियो एज ए आर्किटेक्चर एगो हाई क्वालिफाइड वन ऑफ द किंग ऑफ त्रिपुरा लास्ट किं बनो सुनो हानो हाई गालां माने त्रिपुराव जे त्रिपुरासा आंनै आई एम वी आर एज ए प्राउड जों साइमान जे वी आर त्रिपुरासा from Tripuri community ohani busarok 184 jona rajarok singno murugui kalangmani ohani busarok dini singno je murug kalangnai sini last king sini bubagra Bikram Kishore Manikyo bone asaimani 115 ekaba 115 tomo bone asaimani sal Bisramganj jotono saimano belai popular Rajghat o jago sini Masterpara chomoni ekaba Lengla Mahati oro belai popular jaga
ও জায়গাও जों তিনি বুবাগারের বার্থডে 115তম বুবাগারের বার্থডে পালাইতো बोसोक बिसि बोसोक न'खरावनो दैनाय बालायखौ न'खौ तो जों this time जों डिसिसन खायगा जे बिसोरनि चयलाम ब्लगाव जों प्रत्येकटा बिसिआव बिसोरना 10टा बिसि दङ बिसि वाइस खायनाय जों दिनै खायमानि अमंके जों जे पार्ट अफ राजघाट खालायमान अमंके सिनि आमतली बिसि बिश्रामगन्ज लेंलामाहाति हायगाव राजघाट होनजागौ अ जागाव जों अन्तत अ जागाव 1500 अन्तत मिनिमाम 500 बरफ फैनाय जों जागा दिनै ग्यादारिं दङ तामनि हिमालय सिनि चयलाम केन्द्रआव जों प्रत्येकटा बिसिआव डिसिसन नालायखा प्रत्येकटा बिसिआव खालायो बे सबसे कतरमन प्रग्राम औ बालायथिनिखौ तामु तामुराव खायजानाय दिनै ओ जागाव जोंनि मुंबाय दा मेमोरेबल अफ सिनि महाराज हिज हाइनेस बिरग्राम किशोर मानिक जों जागाव जों दिनै गोबां मानसिनि हस्पिटालाव पेशेन्ट दङ एकेबारे जे लामा रग केबो सुगिया रग दङ बरं जों अनेक किसु मानै रग जेटा माल्टिपार्पास नांमानि मानै रग जों बागनाय हाय एकेबारे सामुं रग बागनाय अमन बागै जों रेडि दङ ताइ ओ जागाव जों सिनि एमएलए फाइ दङ लामा देख सफायजाक তাই অন্যান্য নেতৃত্বর লিডারসব আর ফাইসক হয়ে সিনি বিশেষ খাইনাই সিনি স্পন্সারক দङ সিনি টেপ ত্রিপুরা এমপ্লয় ফেডারেশন তাই সিনি TWF রক দङ बर जिनो फाइमान जाखा ताई अन्যান্য नेतृत्व फाइ दङ इवन एमडीसीबो अन द वे नि खानाव फाइसक बुबाग्रा तो बुबाग्रान ते के पॉलिटिक्स थांमाया बा पॉलिटिक्स नि कुनो कौ बुदै आर बुबाग्रा बुबाग्रा जतनि टिप्रासन बुबाग्रा और कोनो जे टिप्रासा और इंडिविजुअल को देवरमा जमातिया रियांग ने कुनो करे और ऑल द 19 ताबो कुनि द फांखा माने ताबो 20 ट्राइब्स संखा माने along with दालंग के ओ 20 ट्राइब्स दि रक्षा बुबाग्रा और कोनो पॉलिटिकली कॉकरी जतन जागो सिनि बुबाग्रा माने जतन dia takuk sono ini belai tongtongmani sal tamni keno goson saimano sini abubagra Maharaj Vikram Kishore Maniko Bahadur Debormane dini asema sal nol goton sema hayung gonangai saimano Maharaj Vikram ka kaisa adunik upakar modern architect rajani bisingo raja modern architect jago adunik upakar jago dini asema salnor goi जोंनो त्रिपुरा हानि बिनि प्रजांगै जों बनो बिनि आसामा सारलो जोंरो सरिलाम बिनि सरिलाम एस्टेट एसेम्बली कन्स्टिट्युशननि दिनै बिसामगन बिनि स्टेच्यु नि अव जों खुम्बाव लायखा बरम लायखा खुमियाफोर लायखा खुमालाकार लायखा बनो मुतु खाय जोंरो लब लाया फलायि जों दाबो प्रग्राम खया थां दङ बेलायके तंथंपानि जों अ आयुंग जे जात बयनि कुनो राजा गैया महरै जों गायसा राजानि बंस'सो खालायो जों असिनि महाराज वीर विक्रम किशोर मानिक बंखा सिनि ताबुक महाराज प्रदीप किशोर मानिक बाहादुर देबरमान बिनि बुसु खालायो एवं बिनि बुस्ला अंकै किरीट विक्रम किशोर महाराज किरीट विक्रम किशोर मानिक बाहादुर देबरमा बिनि लाइबुमारक बेलाय एबं मानामा सिंसा बेलाय सामुं खायलाका ओ हायंग बकथां तंसाक बिनि उनाव सामुं खालायमारावनो वानसुकलायनो जतन ताबुक खाथं लायजाक अमं लायजाक बिनि अमन पद न अनुसरण खायलाय जों ताबो सलिनाय दङ जों जातिरक थानजाना नाय दङ जातिरक थानजा तेबुंनो नांनाय मबाइयाखौ सुते मासाब दखनाय अमकुनो पॉलिटिकल नि बेपारो सुंगरो तिनि अर मन बरम रलाय माने खुम याफोर माने बन बिनि याखंगो सं गलाय बरम माने आबुसिनिया और जत बरक तुम वानसा तुम तकसा तुम बुनि बसं तुम मंगथं राजा राजानो से राजा हिसाबै संगरा बन बन मुरनानि बागैनो संगरा अत्र एलाकानि जारा दफना हमजानाय जाति द हमजानाय माने राजानो बरम मुरना मुसुनाय र विशिष्ट बर र एवं सिनि अर दफना हमजानाय समाजसेवी बर र बरक बाहायनो तिनि अर पार्टिसिपेट खायजा बरक बां सुबुं खायजा कारण ओ राजानि आसामा सारनो जों राजा दंसो आसामा सार पालायमानो राजा खिरखि सुपुर पालायमान खंबा बनबांनि राजानि सालंखा आसामान सालंखा बेलाय गुरुत्वपूर्ण बेलाय इम्पोर्टेन्ट बंखा राजानि बिसं राजा गासै मुतु खायजानाय राजा बनि बागायनि सोंथिनि अराव कुथुमलाया फुलायो जों अराव सिनि मथा गायसा संगम खालायो जों अराव कुथुमलाय मांखा बेलाय हामबाय मारो अर फाइमान जा फाइनाय सिनि
sini social activist social worker sini oro tongo sini taku buddha sini MDC taku phaisok paja boroma hamai maro sini district sini omni department sini tap ni tongo DKS ni tongo BCC samaj sebi borok tongo DWYT toto borok tongo borno belai hamai maro tine rajani birthday ni boloke 100 bo asayo 19 August 17 May 1947 ke bini langma sokha bodan lui muthaka bono mutu phelele omo sungtini oro bono borom nalai bini asala sala borom nalai oro khatung aja tong aja totono sung oro daro phainero sung khatung lai tong lai aplai sung baji samani sung bono borom man sung tong lai